दुनिया पाता हाइजें सामब्राम गुफुर आरो मा सामब्राम गोजा लाखाबाय एबार नै थास' बेतरिखौ नाफामजों संगोन बर'नि नाफामजोंहाय थास' बेतरिखौ संगोन दिनै जोंहा दा संनोसै लाखाबाय रेडि खालामनानै आरो नाफाम दंबावो नाफामखौ र' दा खेबनानै होनोसै दुनिया पाता लाबाय लोगोफोर नै बेयावहाय दङ बेयो नाफाम आरो नै सामब्राम गुफुर हाइजें आरो सामब्राम गोजा आरो बे जाहैबाय नै बे जाहैबाय जोंना थास' बेतरि लोगोफोर थास' बेतरिजों नाफामजों गोथाव ना थास' बेतरि नाफाम दिनै जोंहा ओंख्रिया दा संगोन रेडि खालामनानै लाखाबाय नै नाफामजों थास' लोगोफोर नै नाफाम हरबाय दिनै नाफाम आरि साम'सआव खिथावलाय नै बेयो नाफाम लोगोफोर र' सांनुवाखै नाफाम लोगोफोर बियो नै बेखौ नै थास संख्रियाव होसिगोन नै होदो नाफामानो मोदोमा माथो बारा मोनामाखै जाबाय